खुलुमबाय आं मुस्रि सुशान्त नार्जारि दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बेनो जाहैबाय जे भारतनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामना भारतनि माखासे सम्पथिफोरखौ 6 ट्रिलियन एबा 6 लाख कौटि रांनि फानबाय होननानै गोबां खौराङाव फैदों। दा थारैनो बे नरेन्द्र मदि गभर्नमेन्टआ 6 लाख कौटि एबा 6 ट्रिलियननि भारतनि माखासे सम्पथिफोरखौ फानमारबाय नामा? दा बेनि गेजेरजों मोनसे स्किम लाबोनाय जादों एसेट मनिटाइजेशन थारमाने मा होनना बुङो बेखौहाय नेशनेल मनिटाइजेशन पाइपलाइन बेखौ लाबोनाय जादों। दा बे मा जिनिस बेलाय बेखौ एसे मोनथिनि। दा बेखौ मोनथिनायनि सिगां जों मोनसे जिनिसखौ मोनथिनो हागोन बेनो जाहैबाय मनिटाइजेशना माखौ बुङो? मनिटाइजेशना जाहैबाय इंराजिनि बुङोबा द एक्शन अर प्रसेस अफ आर्निं रेभिनिउ फ्रम एसेट माने सम्पथिनिफ्राय रां आरजिनाय माने सम्पथिखौ राङावहाय कनभार्ट खालामनाय आरोखि बेखौ होनो जाहैबाय मनिटाइजेशन कनभार्सन अफ एन एसेट अर डेट एक्सेट्रा बेफोरबायदि आरोखि माने एसेटखौहाय राङावहाय कनभार्ट खालामनाय बेखौ होनो जाहैबाय मनिटाइजेशन। मोनसे फिसा एग्जाम्पल होनोसै आं जेन'बा नोंहा टाउनावहाय गंसे न' बिल्डिं लुबाय नङा होमबा? नोंहा गामियाव मोनसे न' दंखायो दा नोङो बै टाउननि न'आवहाय थाहैयाखैबो दा बे न'आ ओरैनो दं दा बेखौ नों मा खालामनांगोन रेन्टआव होनांगोन भारा होनांगोन बा नोङो 10-15 बोसोरनि नोङो बेखौहाय मा होनांगोन भारा होनांगोन नङा होमबा? बा मान्थलि मोननायावहाय भारा होनांगोन नों जेरैखि होआ दा बेबायदि प्रसेसखौ होनो जाहैबाय मनिटाइजेशन। मानोना बे प्रपार्टि ओरैनो थाबाय थागोन आरो नोङो भारा होयोबा रेन्टआव होयोबा मा जागोन फैसा फैगोन नङा होमबा? बेखौ होनो जाहैबाय मनिटाइजेशन। दा नेशनेल मनिटाइजेशन पाइपलाइना दा गोबाङानो बुंदों जे भारत सरकारा माबाखौहाय भारतनि माखासे सम्पथिफोरखौ फानबाय। दा बेयो ओरैबायदि जागोन भारत गभर्नमेन्टआ गोबां सम्पथिफोर दङ जायफोर अलरेडि बानायखानाय जेरैहाय रड दङ ट्रेन दङ गेस पाइपलाइन दङ खयला खनि दङ दा बिदिनो गोबां ओरैनो स्टेडियाम दङ एयारपर्ट दङ नङा होमबा? एर'प्लेन दं गुवाहाटी एयारपर्ट दङ दा गोबां सम्पथिफोर दङ। दा बेखौ गभर्नमेन्टआ मा खालामनो नागिरदों 6 लाख कौटि बेखौहाय भारा होनानै भारासो होगोन माने रेन्टआवसो होगोन बेखौ फानथाया 10-15 बोसोरनि बेखौहाय रेन्टआव होनानै मा खालामगोन भारत गभर्नमेन्टआ 6 लाख कौटि खामायगोन आरो बे 6 लाख कौटिखौहाय जों लोगोसे माखासे जे गुबुन गुबुन रेभिनिउ बेखौ लानानैहाय भारत गभर्नमेन्टआ मा खालामनो नागिरदों 110 लाख कौटिखौहाय माने भारतनि गोबां इनफ्रास्ट्राक्चार माने लुफुंथायाव बेखौहाय बाहायनो नागिरदों 110 लाख क्रौरखौहाय। दा बेफोरनि गेजेराव दङ हयथ' मनिटाइजेशनखौ बुजिबाय जानांसिगौ। दा भारत गभर्नमेन्टआ बे प्रपार्टिखौ होथ'गोनल' 10-15 बोसोरनि बेखौ होथ'गोनल'। दा बेनिफ्राय मा खालामगोन जेन'बा श्रीरामपुरनिफ्राय बङाइगावसिमखौ प्राइभेट पार्टिनो बेखौहाय रेन्टआव होबाय 1000 क्रौर बा 50 क्रौर बा 100 क्रौरनि। दा बेखौ मा खालामगोन बेखौहाय जायफोर लादों बिसोरो टल गेटजों आरो जे बे हाइरडनि सेर माखासे धाबा दं हटेल दं बेफोरनिफ्राय बिसोरो फैसा लागोन रेभिनिउ लागोन। दा बेजोंहाय बे फैसा होनायखौहाय प्राइभेट पार्टिया बेखौहाय फैसाखौ
बोखांगोन जुदि सोरबा गोसो जायोबा सोरबा जुदि थाखा फैसा दंबा बेखौ नों आंहाबो मा खालामनो हागोन बायनानै रेन्टआवहाय भारा लानो हाथ'गोन 15 बोसोरनि बिनिफ्राय नोङो बहाय बेसेबां मोनो बेखौहाय नोङो कालेक्सन खालामनानै लानो हागोन दा भारत गभर्नमेन्टआ गासै मोनबा सेक्टरखौ होगोन होननानै बुङो बेनो जाहैबाय र'डआव 27% आरो रेलवेनि 25%खौहाय पावारनि 15% अइल एन्ड गेसनिखौहाय 8% टेलिकमनि 6% आरो जेरैहाय रेलनि माखासे ओरैनो हाफोर गोग्लैना दङ बे जिनिसखौ जेनेबा नोङो हटेल खालामनो मा खालामखो बेखौ 20 बोसोर नों लादो जोंनो एथ' फैसा होबानो जाबाय दा गभर्नमेन्टआ बिदि खालामनानै होगोन बेनिफ्राय फैसा फैगोन आरो बेखौहाय मा खालामगोन इनफ्रास्ट्राक्चार माखासे लुफुंथाय खालामनायाव डेभेलपमेन्टेल खामानिफ्राव बेफोरखौ बाहायगोन दा भारत गभर्नमेन्टआ मा खालामदों र'डआवहाय 26,700 किल'मिटारखौ बिसोरो मा खालामनो नागिरदों भारा होनो नागिरदों रेन्टआव होनो नागिरदों ओमफ्राय 90 पेसेन्जार्स ट्रेन बेखौहाय रेन्टआव होनो नागिरदों 400 रेलवे स्टेशनखौ फुरा रेन्टआव होगोन 15 बोसोरनि बा रेलवेहाय बे टिकेट कालेक्सन खालामनाय ओमफ्राय बेनिफ्राय माबा माने बाहाय फाननाय बायदिसिना मानायनिफ्राय बे जायफोर लागोन बिसोरो फैसाखौ आरजिगोन ओमफ्राय 2608 किल'मिटार माने ट्रेन्समिसन लाइन बेखौबो होगोन 29,600 किल'मिटार भारत नेट फाइबार नेटवर्क बेखौबो होगोन ओमफ्राय 14,917 टावार्स बे bsnlनि बेफोर टावारफोरखौबो होगोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों बेनिफ्राय जेरैहाय एयारपर्ट दङ स्पर्ट्स स्टेडियाम दङ माखासे वेयर हाउसेसफोर दङ दा बेफोरखौहाय गभर्नमेन्टआ मा खालामनो नागिरदों भारायाव होनो नागिरदों ओमफ्राय बिनि भारा होनानै फैसाखौ लागोन ओमफ्राय बिनि उनावहाय बेखौहाय मायाव बाहायगोन इनफ्रास्ट्राक्चार गोदानै माखासे गोदान र'ड बानायनाय गोदान ट्रेन लाइन खालामनाय गोदान ट्रेन बानायनाय गोदान एयारपर्ट बानायनाय दा बेफोरावहाय मा खालामगोन इनभेस्ट खालामगोन बेवहाय माने फैसाखौ बाहायगोन मोजाङै नायोब्ला बेयो जोबोर मोजां आरो बेनि गेजेरजों गोबां सुबुंफ्रानो मा जागोन आनएमप्लयफ्रा बेनिफ्राय खामानि मोनगोन होननानै जोङो मिजिं थिनो हायो दा मोजाङै जों सार्जारि खालामनानै नायबाय जे भारत गभर्नमेन्टआ प्रपार्टिफोरखौ फानाखै बे मा खालामदों खालि रेन्टआव होगोन 20 बोसोर बा 25 बोसोर बा 15 बोसोर बिनि उनाव मा खालामनांगोन प्राइभेट प्रपार्टिया बेखौहाय जोंनो मा खालामनांगोन गभर्नमेन्टनो होफिननांगोन माने पार्मानेन्टलि फानथायाखै बेखौहाय रेन्टआवसो होदों दा बिनिफ्राय जों मोनथिनो हायो जे भारत सरकारा जे नरेन्द्र मदिनि गभआ भारतनि माखासे सम्पतिफोरखौ फानाखै खालि रेन्टआवल' होदों मानोना बिसोर ओरैनोसो गोग्लैसोनानै दंखायो माखासेया फैसा खामायदों थेवब्लाबो गोबावजोंसो फैगौमोन दा बेखौ रेन्टआव होनानैहाय 6 लाख कौटि आरजिनानै बेखौहाय इनफ्रास्ट्राक्चारावहाय बाहायफिनगोन जायनि गेजेरजों भारताव गोबां डेभेलपमेन्टेल फैगोन दा आङो बयबो हयथ' मिथिबाय जानांगौ दा जोबनायावहाय आंनि बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लाइक खालामनो आरो शेयार खालामनो थाखाय आङो खावलायबाय आरो सोरबाफोर अबेबा माबानि थाखाय भिडिअ खालामजानो लुबैयो नामा गाहायनि कमेन्ट बक्सआव होनो थाखाय आङो खावलायबाय गोजोन्थों।